खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम आं दिनै गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। आसाम सरकारा मैया बृहस्पतिबार सानखालि अरुणोदय 3.0 स्किमखौ फोसावनानै होबाय, जेराव गासै 37.2 लाख मुलाम्फा मोनगिरिफोरनिसिम बारायना होनाय जाबाय। बे गोदान बिथांखियाव अरुणोदय 2.0 नि 24.6 लाख मुलाम्फा मोनगिरिफोरनि रुजुनायाव 12.5 लाखनिबो बांसिन मुलाम्फा मोनगिरिफोरनि अनजिमाखौ बारायना होनाय जाबाय, जायनि जाहोनाव बेयो आसामनि बयनिख्रुइ देरसिन रायजोआरि डाइरेक्ट बेंक ट्रान्सफार मावबिथांखि जाबाय। बे स्किमखौ मैया गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखेवना होयो। बे गोदान भार्जनाव बांसिन थामथि थाखोनि आथोन, 45 बोसोरनि बांसिन जुलि जायै सुबुं, डाइभर्स आरो गारजानाय आइजोफोर, देहायारि जेंना गोनां आरो बोसोराव 2 लाखनिख्रुइ खम आरजिनाय गासैबो नखरफोरा बे मुलाम्फाखौ मोननाय जागोन। सोरखारा बे बिथांखिनि थाखाय दानफायाव 467 कौटि रां बाहायनाय जागोन। मुलाम्फाखौ मोननो थाखाय गिबियावनो आसामनि थागिरि जानांगोन आरो आधार कार्ड आरो रेशन कार्ड थाफानांगोन। सोरखारनि अरुणोदय 3.0 नि गासै बाजेटआ 5,604 कौटि आरो बे बिथांखिखौ फैबाय थानाय जानुवारिसिम गासै खामानिखौ फोजोबनाय जागोन आरो बयबो मुलाम्फा मोनगोन होनना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायना होयो। नेक्स्टआव दं रायजोआव आइजोफोरनि सायाव इनाय अनागारि जिनाहारि खालामनाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। बेनि गेजेरावनो बुधबारखालि काछार जिल्लानि सानै उन्दै हिन्जावसाखौ मिज'रामाव किडनेप खालामना लांनानै जिनाहारि खालामनाय जाथाय जायो। नखरनि सोद्रोमाफोरा होनाय अजदनि बादिब्ला बे सानै हिन्जावसाया दलाई विधानसभा किसित्रानि लायलापुरनि थागिरि। पुलिसा बुंनाय बादिब्ला बिसोर सानैनि गेजेराव सासे 15 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौबो जिनाहारि खालामदों आरो जाथाय खालामग्रा दायनिगिरिखौ दासिम पुलिसा हमनो हायाखै। जाथाय खालामग्रा दायनिगिरिफोरा गंसे AS11Z6366 गारिजों हिन्जावसाफोरखौ मिज'रामाव किडनेप खालामना लांदोंमोन आरो मोनसे फिसा रुमाव बन्द खालामदोंमोन आरो मुगैथाव जाथाय खालामखांनानै उनाव सान्निगाद मुंनि जायगायाव बिसोरखौ गारना गालाङो। नखरनि सोद्रोमाफ्रा खौरां मोननानै पुलिसनि मददजों हिन्जावसाफोरखौ नागिरनो नाजादोंमोन। मोनथिनो मोननाय बादिब्ला सासे दायनिगिरिया आगोलावबो बेबादि जाथायाव लोब्बा दंमोन आरो पुलिसा दायनिगिरिनि बागै खौरां मोनबाय आरो पुलिसा दायनिगिरिखौ नागिरनायनि हाबाफारि खालामगासिनो होनना खौरां मोनदों। नेक्स्टआव दं आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रमेश बेगनि आंगो जिल्लानि गंसे सरकारि फरायसालियाव सासेबो फोरोंगिरि गैया। धेमाजि जिल्लानि सिमानसापुरि हालामनि सिङाव थानाय मानिकपुर गुदि फरायसालियाव सासेबो फोरोंगिरि गैयिनि खौराङा सोराङाव फैदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला मानिकपुर गुदि फरायसालियाव थांनाय 1 दाननि सिगांनिफ्रायनो सासेबो फोरोंगिरि गैया, जायखौ लानानै दायो फरायसा आरो दिथागिरिफोरा जोबोद जिंगायाव गोग्लैदों। मानिकपुर गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरा आजिरा मोनखांनायनि उनाव दिनै बे फरायसालियाव फोरोंगिरिनि आंखालजों भुगिनो गोनां जादों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि फरायसालियाव फोरोंगिरि गैयै थासारिखौ नुनायनि उनावबो सरकारनि फारसेनिफ्राय दिनैसिमबो जेबो राहा खालामना होआखै। फरायसालियाव फोरोंगिरि गैयैनि जाहोनाव फरायसाफोरनि इयुनखौ साननानै दासान्दि फरायसाफोरनि बिमा-बिफा, दिथागिरि आरो ओनसोलनि माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरा दुखु मोननाय फोरमायदों आरो थाबैनो बे फरायसालियाव फोरोंगिरि थिसनना होनो थाखाय सरकारखौ खावलायदों। नेक्स्टआव दं मोनसे सोमोनांथाव खौरां। सासे सिख्लाखौ बिनि एक्स बयफ्रेन्डआ गोबौ ब्लेडजों गाग्लोबदों। खौरांनि बादिब्ला बे गाग्लोबनाय जाथाया ब्रेकआपनि उनाव जादोंमोन। बे जाथाया राजाबारियाव जादोंमोन, जाय सिनामारा पुलिस स्टेशननि सिङाव दं। सासे सेंग्राया गावनि 19 बोसोर बैसोनि एक्स गार्लफ्रेन्डखौ गाग्लोबनानै बुथारनो नाजादोंमोन। बे जाथाया जादोंमोन जेब्ला सिख्लाया बाथरुमाव थांगासिनोमोन आरो दायनिगिरि जाय रहित राजपुत मुंनि सेंग्राया सिख्लानि गोदोनाखौ गोबौ ब्लेडजों गाग्लोबो। बे जाथाया ब्रेकआपनि उनाव जादोंमोन। बिसोरनि गेजेराव जेबो सोमोन्दो गैलामोन, नाथाय थेवबो दायनिगिरि सेंग्राया हिन्जावसाखौ कल मेसेजजों डिस्टार्ब खालामबाय थादोंमोन आरो उनाव हिन्जावसानि न'आव फैखोमाना थाखोमानानै हिन्जावसाखौ गोबौ ब्लेडजों गोदोनायाव गाग्लोबो। गाग्लोबनायनि उनाव सेंग्राया न'निफ्राय खारखोमालाङो, नाथाय नखरनि सोद्रोमाया थाबैनो पुलिसनो खौरां हरो आरो कमप्लेन फाइल खालामो। उनाव दायनिगिरि सेंग्राखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जायो। गोब्राब जोखोम जानाय हिन्जावसाखौ जरहाट मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय लांनाय जायो आरो हिन्जावसाया दायो गोब्राब थासारियाव दं होनना खौरां मोनदों। नेक्स्टआव दं जाख्ल'नाय गैयै UPPL सरकारनि समाव जाख्ल'नायनि अजद। 36 नं हरिसिंगा बियाबाव सोमजिदों। बे UPPL दैदेनगिरिनि जाख्ल'नायनि अजदआ बोसोर बारलांनायनि उनावबो दासिमबो PMAYGनि न'आ लुफुंजायाखै। सासे गारि ड्राइभारनि मुङाव फैनाय न'खौ दासिमबो आद्रा खालामना लुफुंना होजोबाखै। BTRनि खुंथाय गोहोआव थानाय प्रमाद बर' दैदेननाय UPPL सरकारा जाय समाव गामि गामि न' लुफुंनानै होनो नाजादों, बे समावनो हानजानि सोद्रोमाफोरा गोसोम दागो फोनांनो थांगासिनो दं। 2020 मायथाइयावनो उदालगुरि जिल्ला हरिसिंगा BCDCनि आवथायाव थानाय खासिबारि गामिनि सासे गुबुननियाव गारि सालायना जिउ खुंग्रा
गनिराम बसुमतारिनि मुङाव फैनाय PMAYGनि न'खौ गामि खाथिनिनो UPPL दोलोनि सोद्रोमा फ्रान्सिस बसुमतारिया 2 बोसोर जालांनायनि उनावबो लुफुंना होजोबाखै। बेराफारसे मासिगिरि हेमंग बर'खौ मुलाम्फागिरिया बुंसेयावबो जेबो राहा लायाखै होनना न' बिगोमाया अजद होयो। बेफोर गासै जाथायनि सायाव बियाबनि MCLA सन्जय सतगिरि बिथाङा मा राहा लायो बेखौ उनावसो मोनथिगोन। नेक्स्टआव दं आसाम पुलिसा मरिगावआव मोनसे गिदिर साइबार क्राइम गेंनि सा 8खौ पुलिसा हमनो हादों। थांनाय बुधबारनि हराव आसाम पुलिसनि मोनसे गिदिर अपारेशननि गेजेरजों मरिगाव जिल्लानि मयराबारियाव नायबिजिरनाय हाबाफारि लादोंमोन, जायनि फिथाइ महरै सा 8 साइबार क्राइम दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनाय जायो। बे अपारेशनाव मोनसे गिदिर साइबार गेंखौ थांखि खालामनाय जादोंमोन, जेराव जाहानुर आली, फारदिस आली, वाकिबुर रहमान, हुसैन जाहांगीर आली आरो बाबुल आलीखौ एरेस्ट खालामनाय जायो। आरोबाव 3 दायनिगिरिखौ नायबिजिरगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। मरिगाव पुलिसा साइबार क्राइमनि हेंथा लानाय हाबाफारिनि गेजेरजों गासैबो दायनिगिरिखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रा दि थांनाय बोसोराव आसामनि 200निबो बांसिन साइबार दायनिगिरिखौ दासिम जेलाव सोनाय जाबाय। नेक्स्टआव दं मोनसे सोमोनांथाव जाथाय। आसामनि धिंकनि मयराबारि बाजारनिफ्राय 3 लाइमोनखौ सोमोनांथावै आरो गिख्रंथावै किडनेपार्सफोरा किडनेप खालामना लांनाय जाथाय जायो। किडनेप खालामजानायफोरनि सिनायथिखौ आजाहरुल इस्लाम, उमार फारुक आरो इसराफिल हक होनना सिनायथिनाय जायो। बिसोर खाथिनि गरायमारि बाजारनिफ्राय फैगासिनो दंमोन। बे समावनो बिसोरखौ किडनेप खालामनाय जायो। खौरांनि बादिब्ला किडनेप खालामग्रा किडनेपार्सफोरा गिबियाव 3 लाख रांनि नखरनिसिम दाबि खालामदोंमोन, जाय फन पेनि गेजेरजों हरनाय जादोंमोन आरो किडनेपार्सआ पुलिसनो खोन्थायोब्ला बुथारगोन होनना धमकी होदोंमोन। बेनि उनाव सासे किडनेपार्सखौ मयराबारियाव सिनायथिनाय जायो आरो जायगानि सुबुंफोरा साइदुर रहमान आरो आलियास सागरखौ हमनाय जायो आरो पुलिसनो हरनाय जायो। सोंनाय फिननायनि गेजेरजों साइदुर रहमाना दायखौ गनायना लायो आरो 2 लोगोखौ हमनाय जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला बिसोरहा आगोलावबो मार्डार, किडनेपिं आरो क्रिमिनेलनि दाय दंखायो। नेक्स्टआव दं दिरिङापुर गामिनि रायजो राजाफोरा आयेन बेरेखायै दैमायाव बाला अन्थाइ जावनायखौ बन्द खालामनो दाबि दैखांदों। आयेन बेरेखायै बाला अन्थाइ जावनायखौ रायजो राजाफोरा हाग्रा खोन्दो मावख'गिरिनो फोरमायदोंमोनब्लाबो जेबो राहा लायाखै। बाक्सा जिल्ला बरगरि पुलिस थाना बाटाबारि हाग्रा खोन्दो मावख'नि सिङाव थानाय दिरिङापुर गामिनि रायजो राजाफोरा मरा फाग्लादिया दैमायाव आयेन बेरेखायै बाला अन्थाइ जावनायखौ होबथानो थाखाय बन्द खालामनो दाबि दैखांदों। मख'जाथावदि थांनाय गोबां बोसोरनिफ्रायनो भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय मरा फाग्लादिया दैमाया दिरिङापुर गामिनि आबादारिफोरनि आबाद मावग्रा फोथारफोरखौ दैज्लां बोथोर समाव गोबां खुरखाना सिलिंखार खालामबोदों। बे खुरखानाय जायगाफोरावनो बाला अन्थाइ फानग्रा दुथां आयेन बेरेखा JCBजों जावना डाम्पार ट्रेक्टर बाला अन्थाइ जावना फानबोगासिनो दं। बेबादिनो आयेन बेरेखायै बाला अन्थाइ जावनायखौ बन्द खालामनो थाखाय BTC आयेन आफादनि बुंथिगिरि कातिराम बर', 40 नं बियाबनि MLA उपेन बर', बाटाबारि हाग्रा खोन्दो मावख'आव बाक्सा जिल्ला बेंगिरिनो गोसोखां बिलाइ गथायदोंमोनब्लाबो दिनैसिमबो जेबो होबथानायनि राहा लानायखौ नुनो मोनाखै। जोबनायाव राहा गोथे जानानै दिरिङापुर गामिनि रायजो राजाफोरा गावसोरनो आयेन बेरेखा बाला अन्थाइ जावनायखौ होबथानो लैहोर लैहोर बाहागो लायो। लोगोसे बिथांमोना BTCनि गाहाय प्रमाद बर'खौ थाबैनो आयेन बेरेखा बाला अन्थाइ जावनायखौ होबथानायनि राहा लानांगौनि रायजो राजाफोरा खावलायदों। नेक्स्टआव दं मिरु सरकारा भारत आरो म्यानमार सिमानि 1643 किल'मिटार सिमाखौ फेन्सिं होनो थाखाय 31,000 कौटिनि बाजेट फोसावना होदों। हादरनि रैखाथिखौ गोख्रों खालामनो नाजानायाव मिरु सरकारा म्यानमार हादरजों 1643 किल'मिटारनि सिमाखौ फेन्सिं खालामनो थाखाय 31,000 कौटिनि बाजेट फोसावना होदों, जाय गोबां आयेन बेरेखा हाथियार, गुलि बारुद आरो ड्राग्सनि फालांगिखौ होबथानाय नाजानाय जादों। बे खौरांखौ नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा फोसावना होयो।